guys won दानदो हाबानि बन सिननो guys खावबाय दं जथारसिगोन फावलि दं ओइ सासेया जा गोजौ दानखावबाय दं दानै guys मोन इसिबा आसला दे दानदे बन सिननो नै आरो गोदोनि खरद हात खरद guys गोदोनि गोसोखांदो गोदो सिदि बोयोमोन दाना मेचिन ओंखारजोब्बाय guys लागाव मोजां नुयो जुमब्रा जायासै बिदिनो माबायो मानसिया हायो लागाव guys हाखावबाय दं हारसिं लागावदो गोरायानो लोगो नांलायाखै दे हो guys नै दानि गथ'फोरा मिथिला मालिलेसो जायो इसेल' बोनांगौमोन ना सिगां काट बानायनाय तक्ता हानाय guys गय जानोसो गय जाग्रोनोसै guys हाबानि बन सिनदो ओरै सासे ओजों सासे दङ